खुलुमबाय। दिनै गोथार फोरोंगिरि सान आरो बे गोथार फोरोंगिरि साननि गासै फोरोंगिरि बिथांमोननो आं गिबियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै खरगंग्लायै खुलुमनाय आरो गाहाम हामलायनायखौ दिनैनि बे गोथार साननि थाखाय आङो बयनिसिमबो बावहरदों। दिनैनि साना भारतनि सेथि लोगो हादोरगिरि फार्स्ट भाइस प्रेसिडेन्ट अफ इन्डिया आरो नैथि हादोरगिरि डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णननिबो जोनोम सान आरो बे बिथांनि जे गोथार जोनोम सान बेखौनो भारतनि गासै हारि समाज बासियालासे आरो गासै फोरोंगिरि समाजा फोरोंगिरि सान हिसाबै फोरोंगिरि बिथांमोनखौ मान होबोदों आरो फालिबोदों। बेखायनो आङो दिनैनि बे गोथार सानाव हारि दानायनि थाखाय समाज दानायनि थाखाय आरो जोंनि फरायसा फरायसुलि बिथांमोननि जिउ दानाय बिथांमोननि केरियार आरो मेन्टेल साइकोलजिकेल गासै बिथिङाव जौगाहोनायनि थाखाय जि सुबुं धोन दानायनि हाबा मावबोबाय आरो मावलांगासिनो दङ बे गासैबो परिश्रमनि थाखाय आरो बे गासैबो डेडिकेशननि थाखाय आङो फोरोंगिरि समाजखौ आरो फोरोंगिरि बिथांमोनखौ आङो फिन खेबसेबाव आङो साबायखर बावदों। दिनैनि समाजाव बर' हारियाव बर' माहारिखौ गेरेमसा माहारि दानायनि जे हाबाफारिफोर दङ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जे बाथ्राखौ जोंनो बुंनानै गालांदों बे गासैबो बिथिंखौ समाज आरो हारि दानायनि गिबि पायनियार रल हिसाबै जोंनि फोरोंगिरि समाजानो लाबोगासिनो दङ आरो बेखौ जोङो मावलांनांगोन। दा बेखायनो समाज मोनसेया हारि मोनसेया जौगानांगौब्ला हादोरा जौगानांगौब्ला फोरोंगिरिनि गिबि रल थायो आरो बिथांमोना थाखो खथायावल' बा फरायसालि बा कलेजावल' बा इउनिभार्सिटियावल' बेबायदि रल प्ले खालायो बेबायदि नङा। बिथांमोना समाज आरो हारियाव जेब्लाबो फोरोंगिरिनि बिथांमोननि सानस्रि सान्थौ बिथांमोननि सुबुरनखौ हारि आरो समाजा जेब्लाबो नागिरबोदों आरो बिथांमोना समाज आरो हारिया नागिरनाय बायदि हाबा मावदों। दा बेखायनो साफा साफा फोरोंगिरिया समाजनि रल मडेल, साफा साफा फोरोंगिरिया फरायसा फरायसुलिनि रल मडेल आरो बिथांमोनखौनो रल मडेल हिसाबै लानानै हारि दानाय आरो समाज दानाय आरो फरायसा फरायसुलिनि जिउ दानायनि बा सुबुं धोन दानायनि हाबाफारिया जाबोदों। बेखायनो दिनैनि बे गोथार सानाव जाय फोरोंगिरिफोरा गोब्राब खस्थ' खालामनानै गोब्राब थासारिखौबो नेवसिनानै बे सरकारि फरायसालियानो जा बे प्राइभेट इन्स्टिटिउसनानो जा बा बे भेन्सार स्कुलानो जा बर' बिजोंनि जायफोर फोरोंगिरिफोर दङ बिथांमोना जिबादि थासारियाव जोंनि बर' फरायसा फरायसुलिफोरखौ जोथोन लानानै फोरोंबोदों गियान होबोदों आरो सुबुं धोन दानायनि थाखाय हाबा मावबोदों बे जोंनि थाखाय जेब्लाबो नोजोर होनो गोनां आरो बिथांमोनखौ जेब्लाबो मान होनो गोनां। दा बेखायनो दिनैनि बे साना आरोबाव फोरोंगिरिनि जि मान मर्यादा बिथांमोननि जि सान्थौ सानस्रि आरो हारि आरो समाज दानायनि फारसे सुबुं धोन फरायसा फरायसुलिनि जिउ दानायनि फारसे जि मोनसे डेडिकेसन बेखौ आरोबाव बांहोबावथों आरो बेखौ बांसिनै बिथांमोना हाबा मावनो हाथों। बिथांमोननि जिउआव गोजोन आरो जेब्लाबो फोरोंगिरिफोरनि गेजेराव खौसेथि आरो अनलायनाया अराय थाथों आरो जोंनि ओनसोलनि गासै बिथिंखौ जौगाहोनायनि थाखाय बिथांमोना आरोबाव गुरु दायित्व बा गुबै रल लानो हाथों बेखौनो आं मिजिंथिनानै दिनैनि बे फोरोंगिरि साना गोसोखांथाव जाथों आरो फैबाय थानाय समाव जोङो हाबा मावलांनो थाखाय गोसोआव आरोबाव बोलो मोनथों बेखिनिखौनो आं आनान गसाइनि खाथियाव आर'ज गाबनानै फोरोंगिरि सान गोसो गोरबोनि हामलायनाय आरो खुलुमनायखौ बावहरबाय। गोजोन्थों।